थांफिनानो नों मानो नों फैफिनथारनांगौ, आदैया नोंखौ लिंहरदों। ओरैनो नोंसोरजों माबादिमोन? जोंजोंथ' मोजां मिला मिसन गासिबो, जेनेबा जाहोनाय लोंहोनाय जेनेबा मिला मिसन थिगैनो दंमोन। मानसिया गोसो गाज्रि नङामोन। जेनेबा गोसो सिङाव मा बिनि गोसोआव मा फिलिंस दङ जों जेबो मिथियामोन। जेनेबा मबाइलफ्राव सोरजोंबा कन्टेक्ट बा सोरजोंबा ट्रान्स दं नामा जों बेखौथ' जेबो मिथिया गावनि गोसोनि सिंनि। खिन्थु आदैजोंथ' बिदि थरख' थरखा जेबो गैयामोन। जेनेबा नांलायनाय खमलायनायथ' गैखाया। एखमबानि समावथ' संख्रि फानलुआनो दावराव जाखायो। अब्लाबोथ' दिनै रावबोआनो गैखाया, गावसोर साथामल'खा बा साब्रै, गावनि फिसाजों साब्रैल'खा। आदैया बाहेरायाव खामानि मावो, बिदिनो थांलाय फैलाय खालामो, बिदिनो मालाय बायदि लोंला जालाबो नङा जोंनि आदैया। नाथाय गावनि गोसोआव मा दुखु मोननानै ओंखारलांदों जोंखौ बुंनो हाया। आरो जेरावखि थाया मानो नों मादै फैफिननांगौ, दिनै फिसाजोनि फिउचार दं, फरिखा जानोसै नै, लाइफ दं, जे बेहाबो फिसा हिन्जाव नों लानानै जेरावखि थाया मानो नों फैफिनथारनांगौ। ओरैनो फिसाजोखौथ' लानानै थांखाबाय, लोगोसेयैनो माबाफोर लांदों लांफादों नामा? लांनाया गासिबो गावनि डकुमेन्टस, फिसाजोनि डकुमेन्टस गासिबो लाना थांजोबदों बियो। खिन्थु गानग्रा जोमग्राया बांद्राय लांखायाखै, जेबो गैया, गावनि मोदोम गोजा थांदों बियो। जाखिनि दङ बाद बाखि न'आवनो दंजोबखायो। आरो गावनि डकुमेन्टस फिसाजोनि गासिबोखौ लाना थांखाजोबदों आरो बियो। नुगोना नुवाखैमोन थांजेननायाव नोंसोर थां? थांजेननायावथ' आं नुवाखै, आबैया दंमोननो। ओमफ्राय फिसाजोआ होनदोंनो, आबै जोंहा आलासि जाहैसै होनदोंनो। हाब, दासो मोनानानै मानो अबेयाव आलासि जाहैनांगौ होननानै बियो थाफिनदोंनो। ओमफ्राय गैयासो, गैया गैया, मानसिया फैयासै। ओमफ्राय आरैनो फन खालामबाय उमुगाव गैया होननानै, बिदि जादों आरो। बेथ' 19 थारिखनि समबार बाराय मोनाबिलि सम, बिदिनो 4था 5थायानो जाहैदोंमोन आरो। बाजार बियो होननानै फिसाजोखौ बाजाराव थांनो होननानै बियो थगायनानै थांनाय बायदि जादों आरो। मानोना आं असे बिब', अब्लाबो बियो आंखौ थगायनानै थांनाङामोन आरो। दिनै गावनि असे फिसाया जेनेबा गावसिनि थाखायनो जानांगौ लोंनांगौ थाखा फैसा, बियो जेनेबा बिदेश जायगायाव बा दस्रा जायगायावबाबो थाहैथ'बाय आरो। दा गावआ गोनाङानो न'खर बेंनानै थानांगौ जानांगौ बेनोमोन आरो जथि। आं एसे दुखु मोनदों, मानोना नों जेरावखि थाया मानो नोंहा न'खर दं, संसार दं। नोंनि असे फिसायाबो नोंखौ ना होनाखै, रागाबो जोङाखै, बोराबाबो खुद्रियाखैबो। दिनै नोङो गावनि न'खरखौ न'खर होननानै दिनै बिखुनजो दङ, बयबो जाथि खुरमा बाय बाहागि दं, एसे गोसोखांनानै फैयोब्ला जोबोद मोजां जागौमोन आरो। बेनिखायनो ज्योति आं रिमाखौबो एसे गोसोखांनायाव थादों, मानोना बेहा गथ' स्कुल फरायनाय। नोंबो एसे सिन्था खालामनांगौ ज्योति, जेरावखि थाया मानो फैनांगौ नोङो। भुला बयहाबो जायो, नोङो थाबैनो फैथारनांगोन ज्योति। मा क्लासाव फरायोमोन उन्दै? दा बे गथ'आथ' क्लास 5आव फरायफुनाय गथ', बिनि गोसोआ माबायदि जागोन नोंबो एसे हमदांनो हानांगोन। बिमा माहारि जानानै नों गोरोन्थि मोनदोंब्ला नुदोंब्ला नोङो जेखियानो जाया मानो फैथारनांगोन ज्योति। नों गावनि असे फिसाइखौ फिसाइ साननानै लानानै गजबनानै जाफैफिनदो। न'खराव माबाफोर दावरावफोर जादोंमोन नामा? जानायाथ' न'खरावथ' जेबो जायाखै। दावरावआथ' गैया, दावराव गैया। नाथाय मानोना संख्रि फानलुनि एसे एनै थरख'आथ' थाखायोना। जोंबो संसार दादों, जोंबो मिथिगौ, थाखा फैसानिबो एसे जानो हागौ, अब्लाबो बेफोरा बयहाबो थाखायो। दा नों फैथारनांगौ ज्योति, मानोना जेरावखि थाया मानो जेरावखि थाया मानो। फैथारनांगोन। दासिमबो जोंनि आदैया नेनानै दं नोंखौ। दिनै नोङो फिसाजोखौ लाना फैफिननांगौ, बेहाबो लाइफ दङ, फिउचार दं बेहाबो। नोंखौ फोथायनाय दंमोन ज्योति, फरिखा खाथि जाबाय। जोङो। बियो जेरावखि थाङा नोङो फैफिनथारनांगौ। नों दासिमबो आदैया नोंखौ नेनानै दङ। मानो नेया जानो? गावनिनो असे फिसाय संसार जानो होननानैनो नोंसोरनो मोजां मोनलायनानै लादों। जा जाबाय जाबाय, नोङो फैफिनदो नोंनि गथ'नि लाइफखौ साननानै ज्योति, थाबैनो फै। 19 थारिखआव नैबे न'खरनिफ्राय मा समाव थाङा बेयो? बियो 19 थारिखनि, बियो समबार बारायनि, बिदिनो टाइमा 4था। 4था बारबायमोन। बिदिनो बियो थगायलांदों। बियो आंखौबो आब' अमा बेदर बयलार बेदर लायनो आलासि फैयो होननानै बियो बुंदोंमोन। बियो नोंबो बिदि होनदायनाङामोन ना। बाजाराव थांदों बियो। फैदो ना ज्योति, जा जाबाय जाबाय, गोरोन्थिया बयहाबो थायो, अनखांनाय थादो, जोंबो गोरोबनानै जाफिनगोन नोंजों। दिनैसिम नोंखौ नेनानै दङमोन जोङो, 15 दिनानो बारलांबाय, फैगोन फैगोन होननानै। जेरावखि थाया मानो फैफिननांगौ नोङो। फैदो। नोंखौ जाथि खुरमानावबा न'आव थांनानै थाहैदों साननानै जों दासिमबो जोङो नेनानै दंमोन। बेनि थाखायनो जोङो दिनै नों फैयैनि जाहोनाव जों दिनै एफआइआर होनाय जाबाय। जेरावखि होनाय थाया मानो जाबाय। नों बेखौ नुदोंबा फैफिननांगौ नोङो। नों गथ' जाय सासेखौ सोरजोंबा लानानै थांदोंबा नोङो जेरावखि थाया मानो फैफिन। फैफिननांगौ। दिनै आदैया नेनानै दं नोंखौ दासिम। नों गावनि असे फिसायखौनो जिउनि होननानै साननानै बजबनानै लाफैफिन। जा जाबाय जाबाय, निमाहाया थाखायो, बयहाबो खेनसेया गोरोन्थि मावफ्लांखायो। बेनिखायनो आं होनदों, नोंसोर बिमा आरो फिसा फैथारनांगौ, स्कुलावबो गथ' हाबफैफिननांगौ। बेखौनो बुंनानै आङो जेब्लायबो बुङो, ज्योति नों फैनांगौ, फैथारनांगौ। हिनजावनि बिमा बिफानि न'खरा बबेनिमोन? हिनजावनि बिमा बिफाखौथ' सान्दामारि। सान्दामारि होनदों। आंबोथ' बारा मोजां मोनथिजोबा, जायखिया सान्दामारिनियानो जाहैबाय आरो। सान्दामारि। दे जेरावखि थाया मानो बिमा बिफाजों दंबाबो लाफानानै दङ। औ लानानै बा दंहैयो बियो। सोरजोंबा दंबाबो फैफिनदो आरो बेखौ ओरैनो बुंबाय आङो। माबाफोर नोंसोरथ' बुंदों एसे एनैया जायो, खिन्थु दावराव दावसिया, खिन्थु बिनि आन्दोआव माबाफोर सोरजोंबा सासपेक्टफोर दं नामा? बेखौथ' जों मिथिया। बेखौथ' बुंनो हालाना गोसो जों। सिङावदि बियो मा सानना दं जों बेखौ मिथिया, खिन्थु बिसि फिसायनि गेजेरावथ' मालाबाबो बिदि दावराव जाफेरामोन। जायामोन। सोरजोंबा ट्रान्स दंना मायो जों बेखौ मिथिला, जायखिया गावनि गोसोनि खोथा आरो। दा गावसो मा सानदों, अब्लाबो बियो साननायखौ ज्राब गारनानै बियो न'खरखौ गोसोखांदो, बेनो आंनि खोथा। ओरैनो हौवाया ओमफ्राय बबाव थायो? बेयावनो थायो ना बायजोआव थायो? बाहेराव हौवायाथ' खामानि मावो। बिस्रा बिदिनो संसार जानाय खोथा नालाय एसे एनै बाहेरायाव थानाय जायो आरो, मानोना गावसोरनोबो जानाय खरस थाखा फैसा नांगौ, फरायबाय आरो देरगोन लावगोन बेफोरखौ साननानैबो थाखा फैसा अनेक, बिनि थाखायबो बाहेरायाव ओंखारनांगौ जायो आरो। हौवा माहारियानो बाहेरायाव ओंखारनानै मावखानांखागौखा, न'खरनि संसार जाग्रायानो जाहैदों हिनजावसो, बिसि आरो फिसाय बेसो। फैफिनदो। जुलि जानाया बेसे गोबाव जाखांबाय? जुलि जानाया दा खमबाबो 11 बोसोर जाबाय ना। 12 13आव थांनो हासिगौ आरो दा गथ'खौ नायनानै आरो जेनेबा आइडियाखौ लानानै आं बिदिनो 12 13आव हमबाय आरो, 13 जाबाय। जेनेबा एसे एनैया नोंसोरजों खमबा माबायदिमोन बियो रायलायनाय बादै? रायलायनाय होननायफ्राथ' जेनेबा गाज्रि मोननांगौ गोनां गैयामोन आरो, गावहाथ' खुला खुलि रायलायोमोन, नाथाय बे समनि दिनावसो मा गोसो जानानै थांखो रावबो सानस'नो हायाखिसै आरो, दा बेनो जानानै थाबाय बाथ्राया दा जोंनाव। बेजों कन्टेक्ट खालामदों? खालामदोंमोन फनानो सुइस अफ। फनानो दाबो सुइस अफ, फन खुलाबाबो जों माबा मोनसे बुंनानै लिंहरनो हायोमोन, दा नै फनानो सुइस अफ जानानै दंबा जोंहाबोथ' गाज्रि मोननाय दुखु मोननाय थायोना। ओरैनो नागिरगासिनो दं? नागिरबाय सोंलाबायबाय जेरावबो खबर लाबाय गैयायानो आरो। दा आंनि साननायाबा फैफिनथों मोजाङै दा मोजां बिनि जाफिनथों। गोमानायनि एगेन्सै पुलिस थानायाव एफआइआर? एफआइआर होबाय, औ एफआइआर होदोंमोन। होनांगोन, होबाय, मानो होआ जानो, जोंबो निगिरनानै मोनैयावसो होदों बे बाथ्राया, नङाबा जों आरो गावसोर गाव जुदि थाबैनो फैनायबा जों बिनि खामानिखौ मावनांगौआनो गैयामोन, जों एफआइआरनि खामानिखौ मावनाङामोन। गाव जुदि गोसो गोथारै गावनि असे फिसायखौ गोसोखांनानै फैनायमोनब्ला बे खामानिया एफआइआराव थांनाय नङामोन। जों नेया नङा नेबाय बिराद गोबाव जाबाय, दिनै खमसे खम जानुवारिनि 17 थारिखनिफ्राय सानबोदो आरो, बेनिफ्रायनो दा दाबो फैया? दासिमबो फैया, फैगोन फैगोन सानो फैया, लायो लागोन, मानो लाया जानो, दासिमबो नेनानै दं बेखौ, जेराव खिथाया फिसा सासेखौ लाना फैफिननांगौ बेहा। फैनांगौ, मानोना अनसुला गावनि फिसाय बियो, मोजांबाबो गाज्रिबाबो गावसोरनो मोजां मोनलायनानै लादों, गावसोरथ' जानांगौना दा। गथ' गथायखौ बयहाबो अननाय थायो, गोसोखांना गाबबाय थायो आरो। मानो गाबा जानो। गावखौबो गोसोखाङो, जेराव खिथाया फैफिननांगौ। मा नाम फिसायनि? रिमा। रिमा मोसाहारि। रिमा मोसाहारि। गामि? फिसायखौ अननानै फैदो। गामि? मावरियागाव। मावरियागाव। नायगाव मावरियागाव पार्ट 1। फिसायनि माबा नाम? फिसायनि नामा बिरखां मोसाहारि। अननानै फैफिनदो। रिमा मोसाहारि। जाय खारग्रा हिनजाव बिनि? ज्योति मोसाहारि। लाल' होनबा लालं जाहैबाय आरो नाम असेया।